दिनै बाक्सा जिल्लानि बरमायाव मेहेरगोनाङै खुंफुंदों ब्रैथि बर' सावथुन बान्था होनाय फोरबो। बरमानि हायार सेकेन्डारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय फोरबोआव बर' सावथुन मुलुगनि गोबां फावगिरि, महरगिरि आरो देंखोगिरिफ्राबो बाहागो लादों। दिनै ब्रैथि बर' सावथुन बान्था होनाय फोरबोआव बर'नि मुंदांखा फावखुंगुर ओम प्रकाश केरकाटारिया माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायदों। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव हाबाफारिनि बागै मा बुंदों मिथिना लानि। बे प्रग्रामाव फैनानैथ' जोबोद मोजां मोनदों, मानोना बोसोरब्रै जाबाय बे प्रग्रामा आरो देग्लाय एक्चुअलि शर्ट मुभि हिसाबाव देग्लाय कम्पिटिशन खालामदोंमोन। बेखौ आं खुब मोजां मोनदों, मानोना बेबादि एबार फार्स्ट टाइम खालामदों। मानोना बेबादि कम्पिटिशन जायोबा होमबा टेलेन्ट डाइरेक्शन होनाय बा अनेक जोंनि रोंगौथि गोनां अनेक टेलेन्ट जोंना लाइमोनफोर दं, बेयाव स्कप मोनगोन। आरो आं खोनानायाव फार्स्ट प्राइजआ 50,000 नामा, थ' खुब मोजां मोनदों आं बेखौ खोनानानै। नोंथांनि आंनाथ' लास्ट सिजौ मुभिखौथ' मिथिबायनो, ओमफ्राय लास्ट टाइम आं सायख'नायबो मुभि खालामदोंमोन आरो आंना 23आव मस्ट प्रबेबलि अलरेडि शुटिंआ जाखांबायमोन। संग्राम होननाय, बे जाहैबाय जोंनि जगेन्द्र कुमार बसुमतारी सारनि सायाव बाय'पिक। थ' बे मुभि एक्चुअलि एसामिस भार्सनमोन, खिन्थु बेखौ मस्ट प्रबेबलि जोङो बर'आवबो डाब खालामनानै, मानोना बर'निसो स्ट'रि बे, थ' बेखौ रायजोफोरा नुनो मोनगोन। बेखौथ' बिसानि मेम्बारफोरासो बुंनो हासिगोन, नाथाय आं खोनानायाव अनेक आवगायदों आरो साफ्रोमबो माने दाथ' मोनबा डिस्ट्रिक्ट जाहैबाय, बेयाव मिनि सिनेमा हल जागोन होननानै खोनादों आं। बेयो जुदि जायोबाथ' अनेक मोजाङानो जागोन, मानोना बेयाव प्रडिउसारनिफ्राय लानानै फाइनान्सियेल मेटाराव आरो दा गभर्नमेन्टआबो रेभिनिउ मोनगोन बा आर्टिस्टफोराबो मा होनो मोजां रेभिनिउ मोननायाव बेयाव मा होनो मोजाङानो जागोन। बेखौथ' बिबानगिरियासो मिथिसिगोन, नाथाय एक्चुअलि आंनिबाथ' आं बे सोमोन्दै माने आं बेखौ बुंथ'ला, थेवबो चान्स होनांगौ आंनिबा। जिहेथु गोरोन्थिया जाखायोनो, आंनिबा चान्स होनांगौ।